हेलो एवरीवन गाइस नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलावहाय गिबियावनो बरायग्रोनाय थाबाय। दिनैहाय जोंना आसाम पुलिस इन्टारभिउनि थाखाय फुजा होनो थांगासिनो दं। बेनि थाखायनो आं सानबाय मा भिडिअखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै होननानै। नायलांबाय थानो हागोन नोंथांमोना जोंनि फुजा होनायखौ। लोगोफोर जिउआव माबा मोनसे साननायखौ जाफुंहोनोबा सिगांग्रो इसोरखौ जोङो फुजिग्रोनांगौ होननानै बयबो मिथिखायो। बिनि थाखायनो जों दिनैनि दिनावहाय सिगांग्रो इसोरखौ फुजिग्रोनानै जोंनि बे थांखियाव जाफुंनायनि बोर बिनोसै आरोना लोगोफोर। मानसियानो मानसिखा हिनजाव गोदान लायनो थांनो नागिरदों बे थिंलाय लोगोफोर जोंना फुजा होनाया जोबखांबाय। बेनिफ्राय जोङो ओंखामबो जानो नागिरदों आरोना, खिसारि जानो नागिरदों। नै बिथिंजाय साहा फुदुंगासिनो दङ। ओमफ्राय जों आरो साहा फुदुंनायखौ नायनो होनना फैदोंमोन आरोना। बेनिफ्राय नै बिथिंजाय संगोन खिसारि। लोगोफोर जोङो दिनैहाय फुजा होखांनानै खिसारि जागोन जयैनो। बेनि थाखायनो सोरबा सोरबा मैगं थाइगं हागासिनो दङ। ओमफ्राय फारसेथिं लेस्रा सायगासिनो दङ लोगोफोरा। जोङो फुजा होखांनानै गासिबो खामानि मावजोब्बाय आरोना, जानायनि लाहार फाहारखौ खालामनानै लानोसै। ओमफ्राय नै बिथिंजाय जोंना लोगोफोरा मैथा बायदिसिना सायगासिनो दङ। मानोना मैथा बाथोन एवगोन दिनैहाय, बेनि थाखायनो निरामिस संगोन खिसारि। ओमफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोना जोंनि बे जानायनि दसे भिडिअखौबो आरोबाव। लोगोफोर नोंथांमोना खारनाय आरो लं जाम्पफोराव टाइमफोरा बेसेबां लादों, लं जाम्पखौ बेसेबां बारनो हायो, अननानै आंनो कमेन्टआव खिन्थाहर दै। आं नोंथांमोननि कमेन्टखौ नायगोन। नै बिसोरनो जोंनि फिल्डआव खारनाय लोगोफोरा। जों जयैनो सानफ्रोमबो फिल्डआवहाय प्रेक्टिस खालामनाय जायो आरोना। बेनि थाखायनो जों दिनैहाय जमा बयबो
फुजा होखांनानै ओंखाम बोथिसे स्राय जालायनोसै होननानै सानबाय। लोगोफोर नोंथांमोना फिल्डआव फुजा होदोंना होआखै? नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामनानै खिन्थाहर दै लोगोफोर। नोंथांमोननि कमेन्टखौ एकदम नेनानै थाबाय आङो। गरमथार लोगोफोर, दिनैहाय बिराद गरम, अब्लाबो उपाय गैया। एकदम गरमबाबो लोगोफोरजों जयैनो थानायनि आलादायानो माबायानो इन्टारेस्टआनो आलादाखा आरोना लोगोफोर। मिनिलायगासिनो माबा माबि रायलायनानै आङो बेनि भइसखौ होनाय जायासै, मानोना जों बिराद फाल्थु फाल्थु रायलायबाय थादोंमोन नालाय बेनिखायनो। थ' लोगोफोर नोंथांमोना माबे माबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि बे भिडिअखौ नायदों बेखौबो कमेन्ट खालामनानै खिन्थाहर। आंनि भिडिअआ जादों बाक्सा डिस्ट्रिक्टनि नारायणपुर एकाडेमि फिल्डआवहाय। जों दा दिनैहाय नारायणपुर एकाडेमि फिल्डआवहाय माने फुजाखौ होदोंमोन। बेनिफ्राय जों दा बेयावनो दंथ'यो दासान्दि। लोगोफोरा बिराद बेस्थ' मैगं सायनाय। लोगोफोर नै केसारिया जाबाय, ओमफ्राय जोंना अलमस्ट जानो जाबायानो। थ' लोगोफोर आङो दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। लाभ इउ अल गाइस एन्ड बाय बाय।